गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आं नैबे इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायफिननाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय गुबै जाहोनानो जाबाय आङो मोनसे शर्ट मुभि मोनसे डाइरेक्सन होगासिनो दङ। दा बे शर्ट मुभिनि नामानो जाहैबाय आंगो गामि। दा बे शर्ट मुभियाव नैबे जोंहा मेन रल हिसाबै एक्ट्रिसआव दङ निजोरा बसुमतारी ना निजोरा बसुमतारी आरो नैबे आब' लंकेशर दङ। दा बेजों लोगोसे आङो दहायनो एसे टिजारखौ आङो सिगाङाव होखानाय जाबाय। भिडिअनि सिगाङाव नोंथांमोनाथ' नुखाबायानो जानांगौ। दा नैबे भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना आब'आ माबायदि मोनदों बेखौ गावनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थानो होननानै आं गुरै खावलायनाय जाबाय। गिबियाव बिक्रम बसुमतारीनि इउटुब चेनेलखौ मान जासिग्रोबाय। आंथ' शुटिंआव जा रुल मोनबाय अजा रुल अजाथ' नंखाया बेखौ आंनि हिन्जावानो अजा साजायो। अब्लाबो शुटिंआव आं जा रुल मोनदों मोजां मोनदों। गोबां सुबुं माहारियानो रायजो राजाफ्रा नायनानै मोजां मोनगोन होननानै आंहा गोसो फोथायनाय दङ। गोजोन्थों। आंना माने बेयाव आर्मि रुल आरो एक्ट्रिसआ सिगां फार्स्टआव ओंखारदों। जोंजोंनो सिगांनिफ्रायनो जयैनो दंफागासिनो दं। जोंनि मिंमां क्रिस्टि हान्जा बे ग्रुपआव दङ। बिथाङाबो सिगांनिफ्रायनो जोंजों हेफाजाब होबोगासिनो दङ। हारिमुखौ बिथाङा मोजां मोनो बै हिसाबै आरो नायनोबो मोजां नालाय जोङो नैबे फिल्माव फार्स्ट सोजेननाय जाहैबाय आरो। दा ओमफ्राय माबायदि मोनदों फिल्माव हाबजेननानै गिनाय मोनदोंमोन ना? Coba moza meniko, itu semua moza menena ina mah. Sama kan sira? Ini. Ada mana? Di sini tampil berapa ya? Sudah berapa? Sambil terus, dia kan ke. Dari mana?
Sudah beli les lagi nang nang les. Ini